आर'नाइयाबो जाथोंनि मावलि जादों जोबबाला गारा बिजागोन नो गिबियावनो मानगोनां जमल सिं दैमारि नोंथांखौ आं हाजासे हामबाय होनदों अरां दख'राव नुजाथि फैनो हानायनि थाखाय नैथियाव मानगोनां माइक्र'फन आं नोंथांखौ हामबाय होनदों नोंथाङा जोंनि बाथ्राखौ बै बक्स गिदिर गिदिरहालागै लांनायनि थाखाय थामथियाव मानगोनां लाइट नोंथांखौ हामबाय होनदों जोंनि बे गन्थं गोलाव मुंखि गोनांखौ नुजाहोनायनि थाखाय दिनैनि बे जौसेथि जिउआरि लोगो लाज्लायनायनि जुथुमा बे जुथुमानि हाबाफारि बे हारिमुनि हाबाफारिखौ दिनै मानगोनां दारि गोनां आं नोंथांखौबो हामबाय होनदों आरो बे आनसलिकनि दख'रानि मानगोनां दिदोम आफादगिरि आरो नेहाथारिफोर आरो लोगोसे लिंहरजानाय जोंनि उदै गिदिर आलासि सार नोंथांमोन आं लाजियो दिनै बे हाबाफारियाव आंखौबो जे बिथाङा दोंसे आर'नाइ होनना बुंदों आं दोंसेबा लायामोन गांसेखायसो लाबाय बे आर'नाइ होनानै आंखौ बरायबाय आरो दायो नोंथांमोनजों लोगोसे रंजानो आंखौ बेबायदि खाबु होबाय जाहा बिथिं बुंबाय थादों समा जाहा बारा गोबाव गैया बेनिखायनो नोंथाङा मात्र 2 घन्टाल' ला बेनिफ्राय बारा लानाङा होनना बुंनायखाय 2 घन्टाल' लानो इच्ছা खालामबाय आरो नोंथांमोना आंखौ सिनायोना सिनायखायो सिनायाबा मा जानो हौवासाना सिनायखादों आरो सानसेखालि आङो सारमोननि चिरांजोंहाय मोनसे हिन्जावफोरनि ड्रेस गानना मोसाबाय आरो गोबां मानसिफ्रा खाथियाव नायहैदों जिबनाव इजिरा मानसि नुफेराखैमोन आरो आंखौ बिदि सानबाय आरो बिथांमोना आरो साननानै जि दांनायहैदों मोदोमखौ बेनिफ्राय मानो इसेबां दांनायदों जाबाय आं मोनथिंबो उनाव मोनथिनो मोनबाय जे आंखौ इसा सानबायनो उनाव मिथिबाय जे बे आलासियासो जाबाय आरो जेबो नङा बेनिखायनो आं बेफोर ड्रेसखौ गानला आरो दायो लाजिनाय मोनसे दायो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय मोननैसो बिदि रंजानानै लांनो नोंथांमोना बेवहाय गोबां रोखोमनि मोसानायफोरखौ नुनो मोनबाय दोहैबो गयबारि बे गयबारिनि आइजोफ्रा मोसादों आरो बेयाव आं आन्दाज खालामदों मबाइलावबो खेबनानै लादों सोरबाया ओरैबायदि मिनि मिनि मोसादों सोरबाया गाबहें मोसादों सोरबायाबा अट्ट खोंगो रागा जोंनाय मोसादों आरो बेबायदि दा बेनिखाय आङो बेफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो इच्ছা खालामदों सिगाङावनो माबायदि मिनिनानै मोसायो मानसिया आरो माबायदि रागा जोंना मोसायो माबायदि गाबै मोसायो बेखौ दिन्थिनो आरो मिनिनायनिखौ होग्रोनोसै Gawain mindele. जाबाय मिनिनाय बैथिं लोदोदो मोसानायमोन आरो बियो बेबायदि मोसानायमोन आरो आं ओरै जनायखायसो जनाय नङाबा माहाय निउक्लियार बम्बबो बेरदोंमोन आरो जा हिन्जावा आंखौ बुङो मासे मोनामदोंलै नोङो होनना बुङो आरो आंखौ मालाबा रायो आरो गामिनि मानसिफ्राबो मोनामनाय रायो आं बुङो आपेलहा मोनामनाय गैया नामा ना गोरानहा मोनामनाय गैया नामा आंखौबो जम होननानै एथ' गोजाननिफ्राय मिथिदों आरो आंहाबो मोनामनाय दंखायो होनना बुङो आङो बेनिखायनो गासै मानसियाबो मोनामनाय थायो निस्सय दानिया मा जाखो बै सासेया जाया गाबहें
मोसानायाव खालामनाय नै बिथिङा सिंबो दबा माबो दबामोन बे जौआ गयबारि मोसानायनि एसे माने बेबायदि मोसाबाय सिङावनो दबथाराखै बियो नाथाय जि गोसो होदों मेथाइखौबो लाबोदों आरो गाबहें जादों सासेया बोरा बांसिन जानो हागौ हौवा हिन्जाव नांलायनायसिम मोनदों मोसानायनि सिगां दिनै बेखिनियावनो मोनदों बियो मबाइलाव नायबा मिथिगोन मानसियाबो मायदो दोदो गुफुर गावदांदां बिदि मोसानाय आरो बेबायदिनो आङो सानैसो मानसि लोगो मोनबाय मेथाइ खनग्राफोर नोंथांमोना इउटुबावबो नुबाय जानो हागौ अब्लाबो आं होबावनो चेक खालामबाय सासेया ओरैबायदि गाबहें बिथाङा आंखौ बरायनाय बे सार मोनथिनायानोमोन बिथाङा आरो माबानि आरो बियो मा होनना बुङो रनिकाटा आं बेयाव आतमंगलाव थांदोंमोन आंखौ बुंबाय र' हट फंबाय नोंखौ लोगो मोना जोबोद मोजां मोनबाय दं जाबाय आरो मोजां मोनदों आरो मेगना गिदिर गिदिर खालामदों आरो दा सार सुसिनि बायदि मेगना गिदिर नाथाय अनदों आरो गोसोआव ओरैबायदि अनख' बिथाङा खिन्थु मेगना गिदिरथार आरो बिथांनिया बै गबिन्द सारमोननि बायदि दा बिथाङा मा जाखो आंखौथ' बरायदों मोजाङै बरायदों नोंखौ लोगो मोना जि गोजोननाय मोनबाय आं नोंखौ इउटुबाव सुबाय थायोमोन आं इउटुबाव नुबाय थायोनो आरो रागा जोंनानै आंखौ बुंदों आरो सासेखौ लोगो मोनबाय बियो मिनियाबानो थानो हाया रायज्लायनानै मिनिनायानो रायज्लायखायो आरो बिथाङा आदा आं नोंखौ लोगो मोननायासो दिनैनो सेथेरे आं हस्पिटालावसो थांनायमोन आदा आरो जाहै बेखौनो जासि उदै सानानै खेबाय थानानै दोङो उदै सानानै बिसिनाव दोंबाय थायो दा नांबाय आरो बिसिनाव दोंबाय थायोनो उदै सानानै आरो आं मिनिसो खोन्थादों आरो थारमाने बे मिनियाबानो थानो हाया आरो सासेखौ नुबाय आं गाबहें एकदों दै बिथांमोननि पालकआ जि जोंखौ बिदाय होबायना नोंथांमोनखौ आङो जोबोद हामबाय होनदों जोंनि बे गयबारियाव फैनानै नोंथांमोना गासिबो आलायनि थाखाय आरो बिसोरनि माबाया सिफुं सुना होबायना बै इलिया मेगन मोदै गलायदोंसै आरो माबाया बे पालकआ आरो दा बिसोरबायदिनो सासे मानसिया मेथाइ खनबाय आरो बे जाया मिनिनाय सुबुंनि जिउआ मुगाया दानो गोसो फिननायनि माइक्र'फनखौ खालामनानै बिदि खनबाय आरो बिथाङा आरो सासेया मा खनखो जाया गाबहें बियो ओरैबायदि खनबाय इसोरनि अननाय बेसे देले बेदिमोना माबाया बेबायदि खनबाय आरो बिथाङा आरो सासेया जाया बोरा बांसिन बिथाङा गाहाम रोजाबनि थाखाय जोबोद मोजां आरो बे मेथाइ खनदों शंखो फुसौ बै ख्रिस्टानफोर दादोनखौ नोंसोर नागारबोनो फैसां खलम संसारनि जोंफु नोंसोर बेबायदि खनबाय आरो
आबुधान अखा गैयाबा अखा हानो हागौ 2009 आव जोंखौ माबायाव लांबाय मा होनना बुङो जिंगाबिलाव लांबाय जेथिया जिंगाबिलाव लाङो जों सानदों आरो मानो इसां जिगाबखौलाय मनायाव बे लालाय फैदों जादों आरो फुवाया रोगा फैयो आरो फारसेथिं सोनानै हरो आरो बिथिं फुवाया रोगाबाय थानांगौ आरो कारना जाबाय जायगाखौबो गारनो हाया जायगा गारनो हायियाव मा जाखो गुदै बै सिगाङाव थांबाथ' लासिं जागोनलाय आरो जिगाबखौनो सोलाय हरगासिनो दङ आरो आङो एसे थाबायनायखाय मिथियो बबेनि भाषाया माबायदि आरो जोंनिया माबायदि बेखौ मिथियो प्रथम जोंनि उदालगुरियाव ओरै गसाइगावनि सासे आलासि फैबायनो आरो जोंनि बे उदालगुरियावहाय बिथाङा ओरैबायदि इसोरनि गाहाम बाथ्रा बुंबाय बे जिसु ख्रिस्ट'आ संसाराव फैयासै नोंनि आंनि पापखौ बियो बानासै बियो नोंखौ आंखौ गावनि क्रसआव जेरै थैखौ बोहैहोनानै नोंखौ आंखौ सख'वासै जाबाय सासे हिन्जावा मा जाखोनो माबायदि आलासिब्रा बेलाय जिसुआलाय फायखादों माथो जोंनि थाखायलाय बियो सख'नो फायखादों माथो जोंनि थाखायलाय मानो फायाखिसै बेलाय फायदों जाबाय आरो मा जाखो बियो उपाय गैया बे बुरैया ओरैबायदि गोसोआ मा खालामगोन मा थागोन जानानै बै हिन्जावनि माबाखौ आलासियाव थांबाय आरो सार जिसुआथ' फैनायमोन नोंथाङा मानो फायासै होनना बुंदों आं बुंदों दा फायासै होनना बुंदों दा नङा फैदोंलै फैदों होनना बुङो आरो दा नै बेबायदियैनो बिथांमोननिया थांबाय आरो ओरैबाबो नोंथांमोना दोनखायोनो नोंथांमोननियाव बेसेबाङा तारिखखौ नैबेयाव लायो जोंनिथिं माखासे दोङो आरो गोबांनियावबो बिदि बेयाव दारि लाग्रा दङ आरो सानसेखालि दाबसे जायगायावहाय सासे बेयाव दारि गोनाङा मा खालामखो इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनो थांबाय आरो बेयो ओरैबायदि गोदै बुङो माथोखौबो आरो माथोआ एसे थस्राय दा इसोरनि फिसा नोंथांमोन जों नोंथांमोनखौ बुङो नोंथांमोना इसोरनि खाथियाव फै माने बुरिया रौ गाबना होबायनो आरो बे समावनो जेब्ला बुरिया गाबनानै होयो अब्लानिया मा जाखोनो बे आलासिया नुहुरबाय आंनि बुंहांनायावनो माने इसा गाबखैबोनाय जाबाय आरो अनजाग्रा इसोरनि फिसा नोंथांमोन जेब्ला बेबायदि सि खुगाखौ सिनानै बुंबाय थायो अब्लानिया बै बुरिया माखौ गोसोखांदोंनो गाव गावनि बोरमा मासे गोमानायखौसो गोसोखांगासिनो दङ आरो बेनिफ्रायनो बे आलासिया थांबाय सोंबाय आबै दे आं मेसेज होनायावनो माने इसां गाबनाय जाबाय आरो बेबायदि बुंब्ला मा होनना बुंखोनो बियो सार आंहा नोंनि खुगा बायदि मासे बोरमा दङमोन बे बोरमाखौसो आं गोसोखाङै गाबदों मानोना नोंनि दारिया बेबायदिनो गोलाव आंनि बोरमायाबो दारि गोलावमोन जाबाय आरो आखाइबो खबना होआ दायो नैबे समावहाय आङो धुलकि दामनाय आरो गिटार दामनायखौ दिन्थिनि नोंथांमोना नायनो हागोन धुलकि दाम